आसमलाखौथ' जोबबो मोनजाखाबाय जानांगौ ना Iya. खेबि दासो जानाय आंनो गुन्दै गुन्दै गेलेदो खिन्थु Asmola ek paket denge. Ya. Oma bunda आंनि मुङा बुन्दा फेसबुकआव लायो अमा बुन्दा सिख्लाफोरा आंनि उन बुन्दि खारो लामा दथाया होसोबायो आंखौ नुबा सिनायजोबखायो आजिखालि आंनि मुङा जाबाय अमा बुन्दा रे अमा बुन्दा ya ya bunda होलाय नों होलाय अमाखौ जायोबा मा जायो बयलारखौ जायोबा दुरबल जायो होनना सानो नाथाय अमा जाबोला दुरबल जायो देहाया लोदो मोदोम ओंखारो बयलार जानो लाना मा जानो जोंनि देहाया माथो बयलारनि खिथुआव सोना होयो बिजिनि गुन्दै गोजांलांबाय जोङो सुफि गानना लादों खर'आव गोजांनायखाय गस्ला गानबाबो माथो गोजांबाय थादों अर साबाय बन खावबाय दाना लायबाय सोरानि खोराव बोना लायबाय सोरबाया जोंखौ गुन्दा बुंबाय सोरबाया थेमना जहरा मानो लांदो होनना रायबाय यो होलाय आं हानाय नङा खाना जाबाय जोङो बयलार दखानाव लाना फैनो केजि लाब जानो एवदो यो गाहरा जादों जोङो उदै बुंजासे जाबाय सिख्लाफोर फैदों गामिनि जोंखौ बुंबाय आदा नोंसोरदों जोङो खाना जानि होनना जोंबो लिंबाय फैसा होआखै जोङो थाइसेबो नाथाय बिसोर होना होबाय 100 बिसोरनि सायावनो जोङो जाबाय जोङो लोंबाय अनला मैगं नङा सबाय मैगं संना होबाय यो बयलार makanबो दोङोमोन ya papora खिन्थु जेन दसदै papora मोजां जायाखै दै aha आं पापरखौनो मोनजाखादिया जोबोर गोथां जादोंब्रा